बेबो बिचारा बे साननैसो न' सिङावनो आरो बाहेराव थानायफ्राथ' सब एकदम हाद्रि बालाजों मैला जाजोब्बाय दा बिथ' एफा समायना ना जि मोजां बारायगासिनो नायनो बिथिंबो इदि बारायगासिनो जि मोजां बारायदों नै ओमफ्राय नैबेबो बारायदों ओंखायनो जि समायना नुदों आरो नैबेबो बेहाय दैयाबो रानलांबाय नै जि मोजां रोदा नुदोंना नोंथां नायनि सिङाव रोदाया पुरा गोलाव जादों नैबे फांसेयासो मानोबा रोदायाबो ओंखारनो रोङाखै नै दासो एसे ओंखारदों थेवबाबो बेबो बारायगासिनो बे बांसिन बारायबाय आरो बे रुमाव लाबोनायखाय नै लोगोफोरनालाय जि मोजां नै रोदाया पुरा मोजां सान्दों मोन्दोंना ओंखायनो बिदि मोजां बारायदों आरो मोजांसो ना एसेबां बारायो दिनै गोबाव साननि उनाव आं कफि बानायदों आरो गोबाव माने सानब्रै सानबासो जाबायदां आरो लोङैया दा दिनै लोंसै आरो बेखौ गरम लोङा एसे थान्दा खालामनानै लोंसै आरो मेंबाय खामानिफोरखौ आरोबाव माने दै आरो जमा खालामना दोनबाय मिस्ट्रिफ्रा फैनानै बिसोर दै सारबाय अनाराबो सारबाय ओमफ्राय मिस्ट्रिफ्राबो सारबाय ओमफ्राय उनाव आरो जमा खालामनानै दोननो होबायना नङाबा बिसोरबो आरो न'क खालामबाय थानो बोरैबा मोनगोन ना ओंखायनो आं पुरा दै 2 बाल्टिं फुल खालामनानै बाहेरायाव दोनबाय आरो दा आंना खामानिया जाबाय कफिखौ लोंसै आरो एसे रेस्ट लानोसै लोगोफोर मेंबाय दिनै फुंनिफ्रायनो एकदम थिं थांलाय फैलायनो आरो आंना एसे उदैया बिराद बोरैबा मोनबाय थादों आरो मिथिया आंथ' जेबो बानलुबो जायाखै मानोबा बिराद उदै ख्रेब अरबाय थादों बिराद असान्ति मोनबाय एसे रेस्ट लानानै एसे टिभि नायदोंमोन टिभि नायनोबो सुखुवाखिसै आरो एकदम उदैया जि अरबाय थादों आंथ' सानथाम सानब्रैसो जाबायानो बानलुआनो जायाखिसै बे हाथाइ इमप्लेन्ट खालामनायनिफ्रायनो आरो साननैयानो जाबाय साननै माने दिनैजों सानथाम आरो दाख्लै सानसे समफोर खालामदों नालाय बेखौ इमप्लेन्टखौ ओमफ्राय सानथामानो जाबाय बानलुबो जायाखै खिन्थु मानो अरदोंबा मिथिया आरो दा ओंखायनो हाथाइनि थाखायबोथ' आइसक्रिमखौ जानो होदोंना दा नैबे आइसक्रिम दिहुनना लाबाय आरो जानोसै बेखौ उदैयाबो एसे थान्दा मोनगोन आरो हाथाइनि थाखायबो बे फार्स्टआव लाबोनायानो आरो बे ब्रिक्सआ दाबो जोबाखै आरो नैबे आरो मोनसेथ' दंखायो बे खुलिखायाखै आरो ओरैनो लाबोनाय बायदिसो जाबाय आरो मोनसेखौ जेबो नङा बिदिनो जाबाय थागोन आरो फ्रिजनिफ्राय दिहुननाय लोगो लोगोनो दै जालाङो आरो स्ट्रबेरिनि फ्लेभारा मोजां आइसक्रिम जोबनायनि उनाव बे थेमाखौ जि मोजां इउज खालामनो हागोन आरो बेहाय बिस्कुट माबा माबि दोननो हागोन आरो दै सारगासिनो दा माने खामानिफ्रा सब थिग जाबासो बेफोर मोजां जागोन आरो मोजाङै दा बे बेलकनियाबो गिदिर जागोन ना ओंखायनो मोजाङै साजायनो हागोन आरो दा नायलाय लोगोफोरनि बेलकनिया पुरा गिदिर एसे बेलकनिया फिसामोन ना दा एसे 3 फुटसो इदि बानायबाय नामा 3 फुट बानायबाय नामा इदि ओंखायनो दा मोजां नांगोन आरो जिरायनोबो खुला बिदिजा जोंथ' जेनेबा जेब्लासिम बेहाय दङ आरो माने ट्रेन्सफार जेब्लासिम जाया हासबेन्डनि जबा बेहायनो जेनेबा थानो इदि होनना सानदों आरो बेलेग खाथि खालानि मानसिजों जेबो सोमोन्दो गैया इसोरथ' मोजां नंखाया नोंथांमोना अलरेडि मिथिखादों बाट जोंनि अनारा मोजां आरो बे ओंखायनो आरो अनारजोंबो खोथाना माने मानसियाबो अनारा जुदि मोजां नङाबा इसोर खेब खालामबाय थागोन अब्ला थानो सुखुवा ना खिन्थु जोंनि अनारा मोजां आरो मोजां बानायगासिनो आं ओंखाम जानोसै उखैयाखैबाबो सम जाबायना 1टा बारलांबाय ओंखायनो जानोसै आरो दिनै सिम्पोल दै गैयामोन नालाय ओंखायनो आं ओंख्रिबो बानायनो हायाखिसै आरो नङाबा बुट दालि इदि बानायनानै हरगौमोन आरो हासबेन्डखौ बिचारा ओरैनो कुनु मतेसो बोरैबा दुगैनो थांदों बियो फ्रेस जायालासेनो जेबो बानायाखै इनि भाजा बानायदों आरो सबाइ बिमाजों ओमफ्राय भिन्दि फ्राय सबाइ बिमा भिन्दि ओमफ्राय आलु फ्राय आरो लोगोफोर आं ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जाखांनायनि उनाव नेक्स्ट डिउटियानो जाबाय नैबेहाय दै गुदुं लादों एसे दुंब्रुद दै आरो बेहाय संख्रि एसे लादों नैबेहाय दुंब्रुद दै एसे लादों ओमफ्राय संख्रि एसे लादों लानानै दा बेखौ गारगोल खालामगोन आरो गारगोल कुलकुला खालामगोन आरो जिहेतु आं साननै जाबायना समफोरना आंहा बे हाथाइनि इमप्लेन्ट जादों साननै जाबाय मैया ओमफ्राय दिनै मोजां ब्रास खालामनो हायाखैना दाबो आंलि आखाइजोंल' बिदि टुथपेस्ट लगायो दा ओंखायनो नैबे बेहाय दुंब्रुद दै लानानै संख्रिसो लानानै माने जिखि जाया बुस्थु जानायनि उनाव आरो ओंखाम बा ब्रेकफास्ट जानायनि उनाव बेखौ कुल खालामनो होदों आरो
जाहाथे जेबो मैलाफ्रा नांथाया आरो दा लोगोफोर नैबेखौ आइसक्रिमनि थेमाखौ जि मोजां इउटिलाइज खालामसै आरो नायनोबो मोजां ना आरो इदि लिड दङ ना खोबग्रा दङ दा नै बानलु गोरानफ्रा इदि पलिथिना इदि मख्रायनासो मस्रायना दोनो ना दा बेखौ खुलिनानै नैबेहाय पेकेटाव बेखौ दोनसै आरो बानलु गोरान ओमफ्राय नैबे दालचिनिखौबो दोनसै बेहाय नैबे बिदिबा मोजां ना जानाय मोनजानायनि उनाव जिखिजाया माबा मोनसे खामानियाव फैबाथाय आरो मोजां नाङो आरो इनि आरो मोनसे दंबावोसो बेखौथ' दाबो जानायखौ स्टार्ट खालामखायो होनो जायाखैनो गाबोन समफोर जागोन आरो लासै लासै आं दा मुलि जानोसै लोगोफोर दिनै जोब्बाय आरो नैबेनि गरसेल' दङ बे दा गरसे जाबा जोब्बाय आरो नैबेनि गरनै दङ आरो बेनि दा गरसे जानांसिगोन आरो मोनायाव गरसे आरो बाखि जोब्बाय आरो बेलेगफ्रा गैया दा बेखौ जानोसै नैबे गुफुर आरो लोगोफोर नैबे जे खेराखौ आरो नैबे आं गानबाय थादों बे खेराखौ मोजां नुदोंना नुवाखै बुंलाय नैबे आरो नैबे लास्ट इयारनि आंनि बार्थडेआव आरो 1 इयार जाबाय लास्ट इयारनि आगस्टआवनो होदोंमोन आरो 2019नि आगस्टआव आरो हासबेन्डआ बेखौ सारप्राइज गिफ्ट होदोंमोन आंनि बार्थडेआव आं माने आनएक्सपेक्टेड आरो ओमफ्राय बे मोनसेखौ अर्डार होदों आरो ओमफ्राय जि खालि फैनो लागा दे जि खालि डेलिभारि आउट फर डेलिभारि देखायोना एमाजनाव बिनि एकाउन्टआ बेलेग आंनि एकाउन्टआ बेलेगमोन आरो ओमफ्राय आं बियो बाथरुमाव थांनायाव फट'रैनो आं बिनि मबाइलखौ माबा मोनसे मेसेज फैनायाव नायफ्लांनायावनो आरो नुबाय आं हा मा आउट फर डेलिभारि माबा इयारिं आंथ' जेबो इयारिं अर्डार होआखै मा इयारिं जाखो बिदि होननानै आरो जि खालि बार्थडे आरो बि खालिनो ओमफ्राय आं जि मिनिनो ओंखारदों बियो माने आंनि थाखाय बेखौ अर्डार होदों बार्थडेनि थाखाय बिदि होननानै आरो ओमफ्राय आं जेबो बुङाखै आरो आं सिरि सिरि दं आरो आं माने जाहाथे बिनि जि सारप्राइजआ जाहाथे माने गाज्रि जाया आरो माने आं जाहाथे मिथियो बिदि होनना बुंना लाया बुङाखैसै आरो आं सिरि दङ आरो आं ओमफ्राय उनाव आं बेखौ बुंबाय आरो ओमफ्राय उनाव जि मोननायनि उनाव आरो बार्थडे जि खालि मोनायाव आरो अफिसनिफ्राय फैनायनि उनाव आं बुंबाय नोंनि बे सारप्राइजखौ आं दहाय फुङावनो मिथिदों बिदि होननानै आरो खिन्थु बे इयारिंआ मोजां आरो गाननो लोगोफोर मोनफैनानैनो फुरा खामानि मावबाय दिनै दै मोनदोंना पाइपबो मोनदों बेनिखाय एसिनि फिल्टारखौ साफा खालामना लाबाय आरो बिराद हाद्रि बाला हाबनानै बे बिराद लेथ्रा जाबाय थादोंमोन मैया हरावबो मोजां थान्दा खालामाखैमोन आरो एसे आरो बेनिफ्राय जोंनि मटरा हामा जादोंमोन ना मैया बेखौबो फाहामबाय दिनै मालिकआ फैनानै दोहै सानाव फैनानै फाहामफैदों आरो मानसि लाबोनानै फाहामफैबाय दा दै फैबाय थादों आरो प्रब्लेम गैया आंथ' दिनै अफिसावसो फ्रेस जाहैदों थांनानै बेयाव दुगैनानै थांदों बेनिफ्राय अफिसाव थांनानै टयलेटसो अफिसावनो खामायदों आरो इमारजेन्सियाव हाखायो आं बिदि बे स्केला दंखायो आंनाव लोगोफोर आं नै बेसर गोरलै बेसर आरो मैया मोनदोंमोन मैया आं मोना बिदिनो थालिर लायनो थांदोंमोन आरो 5 मिनिटनि थाखाय बै जों जायनिफ्राय बे अर्गेनिक भेजिटेबल्स लायोना बेहायनो आरो बे बेसरनि साग मोनदोंमोन आरो नैबे जि मोजां पुरा फ्रेश आरो बिनिफ्राय लाबोनाय माने बिदि मैगंफ्राना जेबो सेवखायानो नायलाय जि मोजां आं बेसर ओरैबायदि मोजां मोना मोदोमनाय मोनबानो जानो लुगैयो आरो लोगोफोर जोंना डिनारा दासो डिनार जानोसै आरो फ्रुट्स Winner fruits and salami. And Angna only banana set. Thanda gaikherni banana set or dinner in it. This is my dinner for tonight. Mansibra bungbai thaina angko bhajai bara raja bidu honnane ang bara jakhayani ni naina la. Soरबा आं बादि बेल' लोंनानै थानो हागोन बेखौनो सानना नाय बाजाया एसेबां खम जायो होननानै थेवबाबो मोदोम गिदिर दा लोगोफोर आरो बारा गोलाव खामलिया दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै आं एसे गोदो मोनबाय थादों आरो रायलायनो बादों दा दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै आरो नोंथांमोनखौ जोङो जोंनि नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन आरो बाय बाय लोगोफोर बाय बाय गुड नाइट